खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सेन्ट्रेल बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन CBSE आ थाखो 10 आरो थाखो 11 नि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय थाखो 11 आव गासै 92.71 जौखोन्दोआ उथ्रिसारनो हादों बेनि मादाव त्रिबान्द्राम ओनसोलावनो बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों गासै 98.83 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों बेनि अनगायैबो गासै फरायसानि मादाव 33,000नि गोबाङा 95 जौखोन्दोनि बांसिन नाम्बार मोननो हादों आरो 1,34,000 फरायसाफोरा 90 जौखोन्दोनि बांसिन नाम्बार मोननो हादों बेनि अनगायैबो थाखो 12 आनजादाव सानै फरायसुलिफोरा 500आव 500 नाम्बार मोननो हादों तानिया सिंह इउपिनि बुलन्दशहरनि DPSनि फरायसा आरो गुबुन सासेया युवकशी विज नयडानि अमिटी इंटरनेशनल स्कूलनि फरायसा जायफोर फरायसाफोरा दासिमबो गाव गावनि रिजाल्टखौ नायाखै बिथांमोनहा cbse.gov.in आव थांनानै नायहैनो हागोन नङाब्ला results.cbse.nic.in आव थांनानै नायहैनो हागोन थाखो 12 नि अनगायैबो थाखो 10 आव 94.40 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों गासै फरायसाफोरनि मादाव 64,908 फरायसाया 95 जौखोन्दोनि बांसिन नाम्बार मोननो हादों आरो 2,36,993 फरायसाफोरा 90 जौखोन्दोनि बांसिन नाम्बार मोननानै उथ्रिसारनो हादों रिजाल्ट नायनायनि अफिसियेल वेबसाइटआ cbse.nic.in आरो cbseresults.nic.in नोंथांमोननि मोब्लिबाबो खनले खनले थांलाय फैलाय जाबाय थायो नामा खनले खनले मोब्लिब थांनायनि जाहोना जाहैबाय गोलोम बोथोराव नोंथांमोननि फांखा सालायनाय आरो फ्रिज सालायनाय आरो अखा बोथोराव मोब्लिब थांनायनि जाहोना जाहैबाय दंफां बायसिननाय मोब्लिब थांलाय फैलाय जानायखौ लानानै मोब्लिबनि मावख'आव थाङोब्ला मोब्लिब थांनायनि बे मोननै जाहोना मोब्लिब मावख'गिरिफोरनि खुगायाव मखास्थ' दंखायो होननानै फोरमायथिदों जनायनि रायजो राजाफ्रा खनले खनले मोब्लिब थांनायखौ लानानै दुलाराय आसाम फरायसा आफाद जनाय दखरा फरायसा आफाद लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो रायजो राजाफ्रा जनाय मोब्लिब बिफाननि हेंथायै सोमावसारदों आरो खनले खनले मोब्लिब थांबाय थानायखौ लानानै जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों लोगोसे मोब्लिब थांबाय थानायखौ लानानै मोब्लिब बिफाननि मन्थ्रि नन्दिता गार्लसा बिथांनि मुसुखा सावदों आरो आसाम सोरखारखौबो सोंखारिदों रायजो राजाफ्रा गरम बोथोराव खनले खनले मोब्लिब थाङो आरो अखा बोथोरावबो सानसे अखा हायोबानो सानब्रै सानबाहालागै मोब्लिब थाङो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा मोब्लिब थांनायखौ लानानै मावख'आव थाङोबा मावख'गिरिफोरनि खुगायाव मोननैल' राव थायो मोनसेया जाबाय गरम बोथोराव बयबो फांखा सालायनाय फ्रिज सालायनाय आरो अखा बोथोराव बिफां बायसिननाय नाथाय रायजो राजाफ्रा फांखा फ्रिज बाहायदोंबाबो दान मोनफ्रोमनिबो बिलखौ होयो होननानै बुंथियो बिथांमोनहा बेराफारसेथिं आसाम सोरखारा गिदिर गिदिर खोथाल' बुंथिबोबाय थादों 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनाय आरो बोसोरफ्रोमबो साख्रि होनायनि खोथा बुंथिदों नाथाय जनाय मोब्लिब मावख'आव गोबां बेबायदि मावख'गिरिफोर दं जाय रेगुलार दान बान्था मोना बेनि अनगायैबो बबेबाफोर मोब्लिब गाज्रि जायोब्ला मावख'गिरिफ्रा गावनि रां गारनानैसो मोब्लिब गाज्रि जानायखौ फाहामनो थांनो गोनां जायो सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो मदद मोना बेफोर गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय 10-15 साननि गेजेरावनो आसाम सोरखारा थांखि फोसावनांगौ नङाबा रायजो राजाफोरखौ लानानै फिन सोमावसारफिनगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा अरुणाचल प्रदेशआव बेरायनो थांनानै गोमाहैनाय आसामनि 3 राइडार्सफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय थांनाय 19 अक्ट'निफ्रायनो गोमानानै दंमोन मा जादों बेनि सायाव जेबो गुमुर गैयामोन नखरनिफोरा दा बिथांमोनखौ मोननो हाबाय नाथाय थैनाय हालोदावसो मोननो हाबाय थैनाय 4नि मुङा फारियै बेदान्ता बारमेला 30 बोसोर बैसोनि सन्जीब दास 34 बोसोर बैसोनि नयन बसुमतारी 30 बोसोर बैसोनि आरो हिरक बर' 32 बोसोर बैसोनि AS01 BP 0605 नंनि गंसे गारिजों नगावनिफ्राय अरुणाचल प्रदेशसिम थांदोंमोन बिथांमोनहा बेनि उनाव अरुणाचल प्रदेशनि सेसानिफ्राय दिरां रडनि गेजेराव गोमाहैदोंमोन बिथांमोनहा टावां फारसे थांगासिनो दंमोन आरो बिथांमोननि गोथै देहाखौ दा बालिपारा चारद्वार टावां रडनि निसिपुनि सेटदेल खाथियाव थानाय झरना पइन्टनिफ्राय बोखांनो हादों जिउ गोमानाय सन्जीब दासआ तेजपुरनि हिरक बर'आ सनापुरनि नयन बसुमतारी आरो बेदान्ता बारमहेलाया नगाव खन्दली आरो लावख'वा रडनि थागिबिमोन रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा लामानिफ्राय 200 फिट गोथौ गाहायाव गोग्लैलांदोंमोन आरो 200 फिट गोथौनिफ्राय बिथांमोननि गोथै देहाखौ NDRFनि हानजाया बोखांदों
बिजेपि दोलोनिफ्राय 10 किल'मिटारनिफ्राय 100 किल'मिटारसिम जानथायाव था नङाबा बिजेपि दोलोआ रायजो राजाफोरखौ लाफानानै हादोरखौ सावनानै एवनानै जाजोबगोन आरो रायजो राजाखौबो फोजोबस्रांगोन। बे खोथाखौ बुंथिदों आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया। मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरि सनिया गान्धीनो इडिया सामन हरनायखौ लानानै कंग्रेस दोलोआ भारतनि दाब दाब जायगायाव बिजेपि दोलोनि हेंथायै सोमावसारदों। बेबायदिनो आसामावबो दाब दाब जायगायाव सोमावसारदों। गर्जन मुसाहारिनि दैदेननायाव चिरां जिल्ला काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव सोमावसारदों। बे सोमावसारनाय हाबाफारिनिफ्राय गर्जन मुसाहारिया बुंथिदों दि बिजेपि दोलोनिफ्राय जेसेबां हायो एसेबां गोजानाव था। बिजेपि दोलोआ गावसोर खोथा होनायफोरखौ लाखिनो हायाखै। मुवा बेसादफोरनि बेसेना गोबां बांदों। मोनबो मुवा बेसादखौनो बायनो हायै बायदि जानानै फैदों। बेराफारसेथिं साख्रि होनो हायाखै, खामानि होनो हायाखै, जायजों सिखाव दाखायत उदखारि सोमजिगोन आरो बिजेपि दोलोनि बे पलिसिया थाबाय थायोब्ला इयुनाव मोननै थाखोनि सुबुंफोराल' थागोन। मोनसे थाखोआ गोबां गोजौ थाखोनि अदेबानि माहाजोन थाखोनि आरो गुबुन मोनसेया जोबोद गोरिब थाखोनि। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेनि सायाव सांग्रां जानानै थानाया गाहाम होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। मख'नो गोनांदि सनिया गान्धीनो इडिया सामन हरनायनि सायाव बिथां गर्जन मुसाहारिया फोरमायथिदों दि भारतआ उदांस्रि मोननायनि सिगां ब्रिटिशफोरनि हेंथायै नन क'अपारेशन मुभमेन्ट जादोंमोन। बे समावनो भारतनि उदांस्रिनि दावहाखौ गासै भारतआव गोसारहोनो थाखाय जवाहरलाल नेहरूआ नेशनेल हेराल्ड मुंनि रादाब बिलाइ दिहुनदोंमोन, जायनि मददजों भारतआ उदांस्रिबो मोननो हादोंमोन। बेनि उनाव बेखौ कंग्रेसनि धोन महरै दोनलांनो थाखाय मोनसे ट्रास्ट दादोंमोन, जायनि मुङा यं इन्डिया आरो बेखौ सनिया गान्धी आरो राहुल गान्धीआ दैदेनोमोन। बे यं इन्डियायाव रांनि बेले बेजे जानायनि अजद होनायनि थाखायनो इडिया सनिया गान्धीनो सामन हरदों होननानै फोरमायथिदों बिथां गर्जन मुसाहारिया। आसामनि हजाइनि शंकरदेव नगराव ग्रेनेड मोनदों। हजाइनि डिसि अफिसनि साखाथियाव थानाय ASEB मावख'नि कनस्ट्राक्शननि खामानि जाबाय थानायावनो मोननो हादों ग्रेनेडखौ। हा जावखांनानै खामानि मावबाय थानाय समावनो हा सिंनिफ्राय मोननो हादों ग्रेनेडखौ। ग्रेनेड मोननायखौ लानानै ओनसोलाव दान्दिसेनि थाखाय दुंहाव थासारिबो सोमजिदोंमोन। उनाव ग्रेनेड रेस्किउ वार्कार्स आरो पुलिस हान्जाखौ लेंहरनानै ग्रेनेडखौ गथायनानै हरदों। सोलिफु सोरखारनि हेंथायै सोमावसारदों भटार पार्टी इन्टारनेशनेलआ। बेसेन बांनायजों लोगोसे प्रमद बर' सोरखारा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ सुफुंनानै होयैनि हेंथायै क'क्राझाराव सोमावसारदों भटार पार्टी इन्टारनेशनेलआ। सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि प्रमद बर' सोरखारा बिसायख'थिनि समाव गामि गामि हाबनानै HS, BA आरो MA नि सार्टिफिकेट लादोंमोन आरो प्रमद बर'आ सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो साख्रि होगोन होननानै रादाय होदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव लाथिख'। बेबायदि नंखाय खोथा होनानै प्रमद बर' सोरखारा रायजो राजाफोरनिफ्राय बेसेन गोसा भट लानानै देरहादोंमोन होननानै बुंथियो। लोगोसे लाइमोनफोरखौ नंखाय खोथा बुङालासे लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनाया प्रमद बर' सोरखारनि बिबानमोन। बेनिखायनो प्रमद बर' सोरखारा जाहाथे लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होयो बेनि थाखायबो खावलायहरो भटार पार्टी इन्टारनेशनेलआ। बेनि अनगायैबो BTCआव गुबुन गुबुन बिथांखिफोर जेरै अरुणोदय, जब कार्ड, PMAY, इन्दिरा गान्धी आवास योजना बिथांखिफोराव जि जाख्ल'नाय जादों बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ होननानैबो बिजेपि सोरखारखौ खावलायहरो आरो रायजो राजाफोरनि थांनानै थानो हानाय बायदि राहा खालामनानै होनो थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। मुवा बेसादनि बेसेन बांनायनिबो हेंथा भटार पार्टी इन्टारनेशनेलआ। मानोना मुवा बेसादनि बेसेन बांनायजों गरिब दुखुथिया सुबुंफोरनि लामाया गोथेदों होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो भटार पार्टी इन्टारनेशनेलआ 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो भटारशिपनि रांखान्थि उदांस्रिनि थाखाय दाबि दैखांबोदों आरो 2011 मायथाइनि 2 डिसेम्बरावबो पार्लियामेन्टआव भटारशिपनि रांखान्थि उदांस्रिखौ गनायदोंमोन, नाथाय नेताफोरा बेखौ होनो गोसो गैया। रायजो राजाफोरा MLA खौ 5 बोसोरनि थाखाय सायख'यो। बेनि उनाव MLA फोरा थैजासे पेन्सन मोनो, नाथाय भटार्सफोरा भट होनायनि उनाव टेनसनसो मोननो गोनां जायो। बेनिखायनो जोंनो जोंनि मोन्थायखौ नांगौ होननानै बुंथियो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। गंसे न'निफ्राय जाबखो जाबखो रां हमनो हादों ED बिफाना। वेस्ट बेंगल स्कुल सार्भिस कमिसन आरो वेस्ट बेंगल प्राइमारि एडुकेसन बर्डआव थिसनथाइ होनायाव गोबां जाख्ल'नाय जादों, जायनि थाखाय कलकाता हाइकर्टआ CBI खौ बिथोन होदोंमोन आरो CBI आबो बेनि सायाव केसखौ रेजिस्टार खालामबायमोन। इनफर्समेन्ट डाइरेक्टर EDआबो बे जाख्ल'नायनि सायाव सोनाब बंगनि इन्डास्ट्रि मिनिस्टार आरो बारग' सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथांमोननि खाथि सोमोन्दो थानाय मावख'गिरिफोरनि न'आव सिग्रोमदोंमोन, जेराव सोलोंथाइ बिफाननि बारग' मन्थ्रिजों खाथि सोमोन्दो थानाय अर्पिता मुखार्जी बिथांनि खोला कलकातायाव थानाय न'आव सिग्रोमनायाव 20 कौटि रां हमनो हादों। जाबखो जाबखो रांखौ साननो थाखाय बेंक अफिसियेलनि मददजों मेसिनजोंसो साननो गोनां जादों। कौटि कौटि रांनि अनगायैबो गं 20नि गोबां मबाइल हमनो हादों आरो डकुमेन्ट्स, रेकर्डस, सना आरो फरेन कारेन्सिबो हमनो हादों। अर्पिता मुखार्जीनि न'आव सिग्रोमनायनि अनगायैबो
सोनाब बंग'नि इन्डास्ट्रि मिनिस्टार आरो सोलोंथाइ बिफाननि बारग' मन्थ्रिनि न'आवबो रेड खालामदोंमोन लोगोसे गोबां अफिसियेलफोरनि न'आवबो रेड खालामदोंमोन इडि बिफाना। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।